रायजो राजा नोंथांमोन बे मोनाबिलि समाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे गोसो गोरबोजों बरायनानै लानाय जाबाय। मानोना दिनै जों सावरायगोन मानोना जोंनि बिटिसि हालामाव बबे दोलोआ रिजनेल पार्टी हिसाबै बिपिएफ पार्टी ना इउपिपिएल पार्टी बबे दोलोआ सान्थि गोजोन खौसेथि बेखौ इस्टाब्लिस खालामग्रा आरो गायसनग्रा हास्थायग्रा तो बे आयदानि सायाव जोङो सावरायगोन रायजो राजा नोंथांमोन। मानोना बबे पार्टिया गोजोनखौ हास्थायग्रा आरो गोजोनखौ गायसननायाव गोजोनखौ बिटिसि हालामाव इस्टाब्लिस खालामनायाव मानोना रायजो राजा नोंथांमोन जोङो इउपिपिएल पार्टीनि मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय थांनाय 5 बोसोर आरो बिपिएफ पार्टीनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनि दैदेननाय दा रुलिं सरकार बिटिसि काउन्सिलनि दा रुलिं सरकार बे मोननैनि गेजेराव जोङो रुजुनानै नायोब्ला रिजायनानै नायोब्ला जोङो थारैनो फोरमान होदों। रायजो राजा नोंथांमोनाथ' नुगासिनो नोंथांमोनाथ' मोनथिगासिनो नोंथांमोना जाथायजों मोगा मोगि जानो गोनां जागासिनो दं नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन। दा जों बियो फोरमान होदों बियो एकदम स्पस्ट आरो रोखा फोरमान होदों। मानोना इउपिपिएल जिथुनाखि पार्टीनि जाय समाव बिटिसिखौ सासन खालामदोंमोन बिटिसिखौ खुंदोंमोन बे समाव ओरैबायदि गोजोन आरो सान्थिया गायसनजादोंमोन। जेरावबो गुलि गरसि बेराखैमोन जेरावबो बेबायदि इन्टारनेट बन्द खालामनो गोनां जायाखैमोन। बायदि बायदि बिदिनो सरकारि अफिस गाग्लोबनाय बायदि बायदि हारिजों हारि बेबायदि दाङाबाजि जानायखौ मोनसेबो रायजो राजाफ्रा नुनो मोनाखैमोन आरोना। तो बेनो फोरमान होदों थारैनो इउपिपिएल पार्टीया गोजोन आरो खौसेथि जौगानाय बेखौ हास्थायग्रा मोनसे दोलो आरो पार्टी रिजनेल पार्टी बियो 100% फोरमान होदों रायजो राजा नोंथांमोन। आरो इउपिपिएल पार्टीखौ दैदेननाय जायफोर लिडार दैदेनगिरिफोर बिसोरनाव क्वालिटिया दं। काउन्सिलखौ माबायदि दैदेननांगौ माबायदि बाथ्रा बुंनानै पाब्लिकफोरखौ सान्थियाव लाखिनांगौ बोरै गोजोन होनांगौ बोरै अनलाय होनो हानाय गोरोबलाय होनो हानाय माखासे गुन बानबुंथिफोरा इउपिपिएल पार्टीनि दैदेनगिरिफोरनाव दङ रायजो राजा नोंथांमोन। जायनि जाहोनाव थांनाय 5 बोसोराव बेबायदि फिसा फिसाखौथ' बादानो होन एकदम जिर' आरोना मोनसेबो दावराव दावसि जानायखौ जोङो नुनो मोनाखैमोन। तो बेनो फोरमान होदों जोबोद मोजां हान्जामोन आरो जोबोद मोजां दोलो आरो मोजां सासन खालामदोंमोन। तो बिनि गेजेरावबो सान्थि आरो गोजोन खौसेथिया गायसनजानायनि जाहोनावनो इस्टाब्लिस खालामजानायनि जाहोनावनो जोंनि गेजेराव डक्टर्स इन्जिनियारिं आइपिएस इउपिएस एसिएस माखासे बेबायदि फरायसुला आरो फरायसुलिफोरा बेफोरनि माखासे निट माखासे एग्जामफोराव साक्सेसफुल जानो हादों। आरो रिसेन्टलि बावैसो सिगां 34 जननि JEE मेन एग्जामनि रिजाल्टआव 34आव 26आनो आउट जादों 26 आउट अफ 34 आरो बिनि गेजेराव 17 जनानो बर' मानसि बर' रायजो राजा नोंथांमोन बेबायदि। तो बेनिखायनो बबेबा मोनसे रायजोखौ सासन खालामग्राया दैदेनग्राया बबेबा मोनसे काउन्सिलखौ दैदेनग्राया
बिनि मुरबि बिनि जिथुनाखि राजाया माखासे माने गुननि गोनांथि थानाया गोनां, बेयो जोबोद गोनां आरो जाय गुना थायाबोला माने माखासे बैफोर गुन गैयैयावनो माने गैयैनि थाखायनो माने हादोराव रायजोआव माने बांसिन माने दाङाबाजिफ्रा जानायखौ जोङो नुनो मोनो आरोना, हिंसायारि जाथायफोर जानायखौ जोङो नुनो मोनो। मानोना पाब्लिकखौ बुजायनो हानाय गुनफ्राबो थानाया जोबोद गोनांथार आरोना रायजो राजा नोंथांमोन। थ' बेखौ जोङो हमदांना मोनदों। दा बे समाव गोजोनथावना मोनसे रादाबखौ नोंथांमोना माने होनो गोसो जादों। मानोना UPPL पार्टिनिफ्राय जिथुनाखि रायजो सभायाव सानै आरो लकसभायाव सासे, नङा होमबा, MP आरो लोगोसे नैबे थांनाय MLA बिसायख'थियाव गासै माने सा 11निफ्राय 12 जन माने MLA देरहानानै आसाम एसेम्ब्लियाव माने MLA सायख'जानो थांगासिनो दं। MLA महरै रायजो राजानि खामानि मावनो खाबु मोननो थांगासिनो दं। थ' बियो नोंथांमोननि थाखाय, जोंनि साफ्रोमबोनि थाखाय जोबोद गोजोनथावना रायजो राजा नोंथांमोन। मानोना UPPL दोलोआ, पार्टिया बड'लेण्डनि सिङाव थानाय गोबां माने जनजातिफोरनिनो मोनसे अनसायजाग्रा मोनसे दोलो, बेबो फोरमान होदों रायजो राजा नोंथांमोन। आरो लोगोसे बेनिखायनो बुंदों रायजो राजा नोंथांमोन, माने आसामाव UPPL दोलोखौ नागारनानै माने गुबुन पार्टिया, माने रावबो पार्टिया सरखार दानो हाया, बेयो रोखा जाबाय आरो बेयो फोरमान होबाय रायजो राजा नोंथांमोन। गोजोन्थों।